दिनै दतमा ओनसोलनि बा दतमा जोंनि बिटिआर बियाबनि गासै 864सा बिपिएफ आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय इउपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै इउपिपिएल हान्जायावहाय जइन जाफैबाय। जइन जाफैनानै बिथांमोना जोंनि इउजि ब्रह्म सारनि दैदेननायखौ आरो प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मजबुतसिन खालामनो थाखाय हाबा मावलांनो थाखाय दिनै सतबांसा लाफैबाय। नोंथांमोना नुदों दिनै दले बले 864सा गुबुन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलाव जइन जानानै दतमा समस्तिया फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलनि जे आवथायाव फैसिगोन बेखौ दिनै प्रमान होफैबाय। जोङो दतमा समस्तिखौ जेरैखि जाया इउपिपिएला सोलोयै बोलोयै बेसेबां बोलो होनांगौ, जेसेबां सोलो बाहायनांगौ, जेसेबां खामानि मावनांगौ हर सान नाजानायनि गेजेरजों जोङो दतमा समस्तिखौ जेरैखि जाया एबार जों देरहागोन। देरहानानै जाय बेक्तिया देरहागोन बेनो जोङो मोनसे इएम होनो थांगासिनो दं दतमायावहाय। दतमाया जिहेथु जोंनि बर'नि बिफा बड'फानि जोनोम जायगा आरो जों जिहेथु बड'फानि गालांनाय सान्थौ सानस्रि बिथांनि दिन्थिलांनाय जे लामा बे लामाजोंनो जों हान्थिगासिनो दं। गथिखे बड'फानि जोनोम जायगानि जे बियाब जोङो बेखौ जेरैखि जाया देरहागोन एबार। दिनै बिटिआरआव गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जादों होननानै आं खोनादों। दा बे गोदान राजखान्थिक हान्जाखौ जोङो बरायबाय। जोंनि हादोरा सुबुंदारा हादोर, बेवहाय हान्जायाल' नङा, सासे मानसियाबो जुदि लुबैयोब्ला बेयाव राजखान्थियाव बाहागो लानो हायो, बिसायख'थिबो गेलेनो हायो, बयहाबो मोनथाय दङ। इनफेक्ट बियो मोनसे गुदि मोनथाय, fundamental right to participate in the process of democracy and election. गथिखे जोङो बेखौ बरायदों। खिन्थु बियो जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बाव मोननै मोनथाम बाथ्रा दङ। मोनसेया जाबाय बिथांमोननि पार्टि दानायनि टाइमिङा जोबोद गाज्रि जाबाय, बियो जोबोद लेट जाबाय। दासो सेन्ट्रेल कमिटि दादों, माब्ला जिल्ला कमिटि दागोन, माब्ला समस्तिनि कमिटि दागोन, माब्ला प्राइमारि कमिटि दागोन आरो माब्ला बुथ कमिटि दागोन, बेखौ दागौ दागौ माने बिसायख'थिया फैगोन आरो बिसायख'थिया ओंखारलांगोन। गथिखे टाइमा जोबोद माने बिथांमोना गाज्रि जाबाय बा लेट जाबाय। सेकेन्डलि नामखौ एसे साबसिन दोननो हाबावबा मोजांमोन। नामा गोबां बेबायदि मोजां मोजां नाम दोननो हागौमोन। अल्टारनेटिभ होननानै बुंनाया माने बारा मोजां जायाखिसै नामा आं सानदों। बेक्तिगत आंनि सिन्थासो, बिथांमोननि हान्जा बिथांमोना मा नाम दोनो दोना बिथांमोननि मोन्थाय। खिन्थु आंनि साननायसो जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड दोननाया बेयो मोनसे मिनिजाथाव मोनसे मुं दोनदों होननानै आं सानो। आरो बाव रायजो राजाया जेबो फोथायनाय गैया, रायजो राजाफ्रा बेखौ जोबोद माने लाइटलि लादों। जे मोनसे इलेक्सनावहाय जोंहा नथा होननाय मोनसे अपसन थायो, नान अफ the एबाभ होननाय, बे नथानिफ्रायबो खमसिन भट मोनगोन होननानै आं सानो।